खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सौहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिया गावनि मुं लानानै ससियेल मिडियायाव नंखाय फोरमायथि फोसावनायनि उइ लाभ खाम्फा बरगयारि फेसबुक पेजनि बेरेखायै एफआइआर होदों। थांनाय माखासे सान सिगां खाम्फा बरगयारिनि मुं लानानै उइ लाभ खाम्फा बरगयारि फेसबुक पेजआव खाम्फा बरगयारिनि सावगारि होनानै नंखाय फोरमायथि आरो मानहानि खालामदोंमोन, जायनि जाहोनाव खाम्फा बरगयारिया खुद्रिनानै उइ लाभ खाम्फा बरगयारि फेसबुक पेजनि बेरेखायै एफआइआर होयो आरो बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनानै राहा लानो थाखाय खावलायदों। बिथां खाम्फा बरगयारिया बेनिखायनो ससियेल मिडियायाव सोरबाफोर गुबुननि मुं लानानै नंखाय फोरमायथि आरो मानहानि खालामनो साननायनिफ्राय गोजानाव थानाया गोनां। नैथि खौराङाव दङ गसाइगावनि उदांफारा गामिनि रामदेव दैसायाव गोथै देहा मोन्दों। गसाइगावनि 1 नं साबखाथा गामिनि उदांफारानि रामदेव दैसायाव सासे सुबुंनि गोथै देहाखौ दैयाव गोजावनानै थानाय थासारियाव बोखांनो हादों। उदांफारा गामिनि गाहाय एबा माजि हाराम सम मुर्मु 70 बोसोर बैसोनि होनना सिनायनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला सम मुर्मुआ मैया सानजौफुआव हाथायाव थांनायनि उनाव न'आव फैफिननो हायाखै। रायजो राजाफोरा साबखाथा पुलिसनो खौरां हरो आरो गोथै सहखौ बोखांनानै पुलिसआ पस्टमर्टमनि थाखाय क'क्राझाराव दैथायहरो होननानै मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हग्राजुलि हालामनि सुदेमफरि गामियाव गासै 10 केजि गान्जा हमनो हादों। मिथिनाय बादिब्ला लामाजों साब्रै गान्जा फालांगिरिया गान्जाखौ लामाजों लाबोबाय थानाय समावनो सुदेमफुरि गामिनि रायजो राजाया हमनानै मोनो। गान्जा फालांगिरिजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ सानै बर' आरो सानै बांगाल होनना मिथिनो मोन्दों। नाथाय सानै बर'फोरा हरखाबै खारखुमानानै गलाङो आरो सानै मुस्लिम सुबुङा हमजादों। हमजानाय सानै सुबुंनि मुंखौ मलेनफुख्रि गामिनि बिफा हरबास आली हुसेन, बिमा आयतनी निसानि फिसाज्ला आमिर हुसेन आरो मलेनफुख्रि गामिनिनो बिफा हुमिरेल आली, बिमा मुनुरा खातुननि फिसाज्ला मुंजामाल उद्दीन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ बिसायख'थियाव देरहासार जानायखौ लानानै फरायसाफोरनि रंजानाय। उदालगुरि जिल्ला टंला जौमा फरायसालिनि बिसायख'थिनि फिथाइखौ मैया फोसावबाय। टंला जौमा फरायसालिनि बिसायख'थियाव एबसुनि जानानै गेलेनाय साफ्रोमबो बिजाथिया देरहासार जानो हादों। लोगोसे फरायसालिनि मोजां खामानि मावलांगोनखौ खौरांनि गेजेरजों फोरमायदों। बिसायख'थियाव देरहासार जानाय टंला जौमा फरायसालिनि गोदान GS हाग्रासा नार्जारिया आरो गासै 8 सा गेलेनायाव गासैबो देरहानो हायो होनना मिथिहोयो आरो देरहानायखौ लानानै इउनिट एबसु, आनसलिक एबसु आरो फरायसाफोर साफ्रोमबो दैदेनगिरि हेफाजाबगिरिफोरखौ साबायखर बावदों। GS हाग्रासा नार्जारिया। बाथि खौराङाव दङ 14 नं चिरां दुवाराव BPFनि सा 70 मददगिरिफोरा EM उइलसन हासदानि नुजाथिनायाव UPPL दोलोआव जगदान जादों। द'थि खौराङाव दङ MCLA बिजित गोरा नार्जारिया मिज'राम मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार दिबाकर चन्द्र देकाखौ लोगो हमदों। क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो उदालगुरि जिल्लानि गासै सा 20 नि बांसिन बर' फरायसाफोरा मिज'राम मुलुगसोलोंसालियाव मास्टार डिग्री, MPhil आरो PhD नि सोलोंथाइ लागासिनो दङ। स्निथि खौराङाव दङ क'क्राझार कटपारानि थागिबि तरायना तन्वी दत्तआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मिस फ्रेसार 2024 बिमुंखौ मोननो हादों। दाइनथि खौराङाव दङ भारतारि रौनिया हान्जानि स्नाइपार सैमा फेन्टमआ उदखारि बेरेखा अपारेसननि समाव जिउखौ बाउसोमदों। जम्मु काश्मीराव मोनसे उदखारि बेरेखा अपारेसननि समाव भारतारि रौनिया हान्जायाव हाबा मावनाय फेन्टम मुंनि बेलजियामनि मालिन'इज स्नाइपार सैमाया अग्नूरनि बटल ओनसोलाव उदखारिफोरखौ होसोनाय समाव गावनि जिउखौ बाउसोमदों। गुथि खौराङाव दङ दुलाराय भारत नाङै 30थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सना काप जोलुर बादायलायनाया मैया जोब्बाय। बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदियै देग्लाय बोसोरावबो उदालगुरि गेलेमु आफाद आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि जथायै बानजायनायाव खुंजानाय दुलाराय भारत नाङै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सना काप जोलुर बादायलायनाया मैया उदालगुरि नलबारिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै खुंफुंजालांबाय। बे जोबथा गेलेनायाव गुवाहाटी एफसिआ डिमाकुसि अरगें एफसिखौ 1-0 गलाव फेजेनना देरहासार जानो हायो। गेलेनायखौ बेखेवना होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ किक अफ खालामना होनाय जोबथा गेलेनाय बुब्लिनि सिगां बिसम्बिखौ बेखेवना होयो बिटिआरनि गेलेमु आरो लाइमोन जौगा बिफाननि मावफुं सोद्रोमा
दावबायसा बर'आ गोजोन आरो गोरोबलायनायनि थाखाय बेलुन आरो फारौ बिरहोयो। MLA सरन बर', लोगोसे MCLA सन्जय सरगियारि आरो गोबां माननि आलासिफोर बिथांमोनाबो बाहागो लायो। बे बादायनायाव देरहासार जानाय हान्जानो ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां आरो जेननाय हान्जानो 75,000 रांजों लोगोसे ट्रफि हरनाय जायो। 10थि खौराङाव दङ मोनसे सांग्रांथियारि खौरां होनो लादों। गारि मटर सालायनायखौ लानानै गोख्रों नेम फोसावदों। हान्थामेला बिफाना गारि मटर सालायनायजों लोगोसे माखासे नेमफोरखौ मानिनानै सोलिनांगोन, नङाब्ला नोंथाङा रोजा रोजा रां जुरिमाना होनांगोन। मानोना दायो हान्थामेला बिफाना गारि सालायगिरिफोरनि थाखाय गोख्रों नेम फोसावदों। साखा खबनै गारिनिफ्राय लानानै गेदेर गारिफोरनि थाखाय फोसावदों। हान्थामेला बिफाना गोदान नेम, जौ लोंनानै जुदि नोंथाङा गारि सालायोब्ला 10,000 रांनि जुरिमाना, हेलमेट गानालासेबो साखा खबनै गारि सालायोबा आरो 3 सुबुं गाखोयोब्ला 1,000 रां जुरिमाना होनायजों लोगोसे नोंथांनि लाइसेन्सआ 3 दाननि थाखाय केन्सेल खालामजागोन। लाइसेन्स गैयालासे जुदि गारि सालायोब्ला 5,000 रां जुरिमाना होनांगोन। सीट बेल्ट गानालासे गारि सालायोब्ला 1,000 रां जुरिमाना, गोबां गोख्रैथियाव गारि सालायोब्लाबो 5,000 रां जुरिमाना होनांगोन। बेनि अनगायैबो इन्सुरेन्स गैयालासे गारि सालायोब्ला 2,000 रां जुरिमाना, मबाइल फन रायज्लायनानै गारि सालायोब्ला 5,000 रां जुरिमाना, 18 बोसोर बैसोनि खम हिन्जावसा हौवासाफोरा गारि सालायोब्ला 25,000 रां जुरिमाना होनांगोन। लोगोसे गारिजों सोमोन्दो थानाय फोरमानलाइफोराबो केन्सेल जानो हागौ। बेजों लोगोसेनो गारिनि बिगुमाया 3 बोसोरसिम जोबथेसालियाव थानांनो हागौ। 11थि खौराङाव दङ PM किसान सन्मान निधि बिथांखिनि रां मोनग्राफोरनि थाखाय गोनां खौरां। गोदान बोसोरनि फेब्रुआरियाव आबादारिफोरा 19 नं किस्तिनि रांखौ मोननो हागोन। थांनाय 5 अक्ट'बराव हादरनि लाख लाख आबादारिफोरा 18 नं किस्तिनि रांखौ मोननो हादोंमोन। बे समावनो हादरनि आबादारिफोरनि थाखाय फिन मोनसे गोजोनथाव खौरां। मख'नो गोनांदि PM किसान सन्मान निधि बिथांखिनि 19 नं किस्ति रांखौ मोननायनि सिगां नोंथाङा मोनसे गोनांथार हाबा मावना लानांगोन, नङाब्ला नोंथाङा आबादारिफोरनि PM किसान सन्मान निधिनि रांखौ मोननाय नङा। फैबाय थानाय 19 नं किस्तिनि रांखौ मोननो थाखाय नोंथाङा eKYC खालामनाया गोनांथार। PM किसान एपनि गेजेरजों eKYC खौ खालामना लानो हागोन। लोगोसे नोंथाङा CSC सेन्टाराव थांनानैबो बे eKYC खौ खालामनो हागोन। सरकारा eKYC खौ खालामना लानो थाखाय गासै आबादारिफोरखौ खावलायदों। बेनिखायनो नोंथाङा PM किसान सन्मान निधि बिथांखिनि 19 नं किस्तिखौ मोननायनि सिगां eKYC नि हाबाखौ आबुङै मावफुंना ला, नङाबा नोंथाङा रांखौ मोननाय नङा।